हाय लोगोफोर खुलुमबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावनो सानदों। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनै आङो माने एसे एक्सट्रा बेलेग संनो नागिरदों आरोखि ना। बोरमा बेदरजों आलुखौ आङो माने अराव संगोन आरो इबो माने दैहु ना मा होनो, दैहुथ' नङा बियो दो आरोखि ना। आज मैं मटका में कुछ बनाने वाली हूँ, पता नहीं कैसा बनेगा। मेरे साथ तो कोई ठिकाना नहीं, आप लोग ज़रूर बनाए रखना मेरे वीडियो। नै लोगोफोर दिनै आं बेयावसो संनो नागिरदों, ओमफ्राय गेसावबो सङा, बेयाव माने अरदाब बानायदों आङो, बनजों संनो सानदों आरोना। बोरमा बेदर ओमफ्रायथ' मिथिखाजोबो नै माबायदि जागोन मिथिया दे फार्स्ट टाइम, ओमफ्राय आंजों खुनु थिग गैया, नायदो जोबजासे। ओमफ्राय दानियाबा नै बेखौ एसे हा लिरनांगौनो। মানে তলতো অলপমান সেনেকুৱা দিব লাগে, যাতে এইটো একো নহয়, জুইত দিলেও। ऐसे देने से आग में कोई प्रेशर नहीं होता मटकियों में। ये वाला बस हो गया है, पहले ही मैंने थोड़ा से रखा था इसको। अर नांनायनि गुन्दै होस्रोखाबाय आं बिदि अराव खामानि मावैया बुंबावथारसै, बिराद खस्थ' मोनखायो माथो। गेसाव संबाय थाबाय नालाय। এবার মই ইয়াতে হালধি নিমখ সব এটা মিক্স কৰিম। এইটো হৈছে হালধি, এইটো হৈছে মিক্স মছলা, এইটো হৈছে জিৰা গুড়া, এইটো হৈছে লাল মিৰ্চ, এইটো মছলা হয়, এইটো নিমখ, गासिबो संख्रै आरि गासिखौबो लगायखाजोबसै आरोना लोगोफोर। बेनि उनावहाय नै सामब्राम, एक्सुवेलि आंना बे फानलु गोराना गोसा जादखामोन दे, आं थेवबो फानलु गोथां थाइनैसो होबाय। ओमफ्राय आं बेखौ गथायैनो होनोसै, आंना बोराया मोजां मोनो बेबायदि। आं बेखौ ओमफ्राय देख्रेमसै, बेखौबो गथायैनो होनोसै आं। बेनि उनावहाय आङो नै थावखौ होनोसै, एकदम लगायनोसै। बेनि उनाव एबार आं नैखौ माबानोसै, नै आंना अराबो नांगासिनो। फुरा गामिनि बायदि अराव संनो नागिरदों आरोना, बेबो दोआवबावसो। बारा मिक्स जालायनाङा, गोबाव संखागोनथ', गुरै जाजोबखागोन, हाइजेंबो ना। एबार आं बेखौ मिक्स खालायनोसै। सरि दे लोगोफोर, आंनाव माने हेन्ड ग्लभ्स गैयाथ', बेखायनो आखाइजोंनो माबाबाय आङो लासै लासैनो। सरि दे लोगोफोर, नै आं आखाइजोंनो माबाबाय आरो ना, मिक्स खालायबाय। आखायाबो सिगाङावनो साफा सुनानै लाखादोंमोन आं। ग्लभ्सखौ गानबा एसे साबसिन डिसिप्लिन मोनो आरो। ओमफ्राय मोनफ्रामबो ओंखाम ओंख्रिनि थाखाय बेसेबां ग्लभ्स मोनोना लोगोफोर। बोरमा बेदरा बेबायदि खालामोबा गुरै जायो होननानै बुङो, ओमफ्राय बेसेबां सैथो आं বাৰা মোজাই মিथिয়া। বন্ধু বান্ধৱীসকল সেনেকুৱা কৰিলে পাঠা মাংসটো অলপমান নৰম হয় বুলি কয়, সঁচা না? কমেণ্টছত জনাব দেই। दोस्तों मैंने यहाँ पर सब कुछ मिक्स कर लिया है और
अभी मेरा हो गया है अभी यहाँ पे डाल देती हूँ नै आं दानाबा बेबायदिनो सोबाय माबायदि जागोन आं मिथिया दे गिनायबो दंबावोसो भगबान सानदों मानो होनबा मावफेरि खामानिखौ मावबा एसे इदि माबा जायो आरोना आरो फारसेथिं नोंथांमोननो देखायनांगौ खोथा दङ bwrma itu ইয়াতে ঢালি দিছোঁ পাৰিব थोड़ा बहुत देना चाहूँगी मैं इसे हरबावबाय आं नै अन्थावथाव थाइनैनि बिराद मोजां जोंना लोगोफोर बिरियानि संनायाव जेरैहाय लिरथे नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि लिरथे नायनो दे जायोना जाया नैबे बारा हा ओंखारनो हायो अराव संनाया गोथावसिन जायोनो लोगोफोर ना गोदो आंबो सङोमोन खिन्थु दा बिदिनो गोबाव जाबाय आरोना अराव संनाय जायो समायनि आंखाल फाखौ सुनानै लाखानांगौ दहायनो बारा बुरजा होला आं दसे गाहाम ओरै फिसा खेवनोसै ने सिलहायावनो संदों आं लोगोफोर दिनै नै फिथा हमनाय बायदि नुलायलायथारबाय अराबो नै थाइनैनि माइसि मोजांहाय आंनि दोआ ओंख्रियाबो गोथाव जाबा हामगौ ने आं बेखौ दहाय लाबोनानै माने दैयाव सोमनानै दोनदोंमोन लोगोफोर मैथु किनि आनार पार्सा माने गोटै কিবা হাঁড়িৰ ভিতৰত 40 পানী ৰাখি 2 ঘণ্টামান ৰাখিছিলোঁ তাৰ পাছত থৈছোঁ কেনেকুৱা হ'ব মই নাজানো দেই প্ৰথম लोगोफोर गरमथार नै आं एसे कल्ड्रिंक लोंसै बेरान्दा बिराद गरम दिनैना बोथोरा आरो नै अराव थानाय ना पासतायाव स्टार्ट खालायदों आं बे अर जेनेबा संनायखौ दा खैथायाव मोनगोनथाय बरि लाखादों नै माला मोनबावगोन लोगोफोर दे सल' बान्थाखौ खिन्थानोसै आं लोगोफोर दे थारमाने आंनि लाइफनि आरो जेब्लानाखि आं माने हाबा जादोंमोन आरोना अब्ला आङो जेबो संनो खावनो जेबो रोङामोन मानो होनबा कलेज फरायनायसै नालाय आरो न'नि बयनिबो लार्डलिमोन आरोना इसिङावनो थांफेरा मा दं मा माबा जेबो मिथिया आरो जास्ट कलेजाव फैयो थाङो जायो बिबाजैफोर दं बिब'फोर दं बिसिनि संनाय खावनायखौ ओमफ्राय जेला हाबा जाबायना ओंखामखौ दैखौ बेसेबां होनांगौ मिथिया आरोखि गोथां गेफे संखायो फाग्लासो ओमफ्राय जोंना बेवाइया बिराद मोजां मानसि दे आं जेखि सङा बेवाइबो बिहावबो बिजावजालिबो गासिबो जेनेबा आं सासेनिल' नाम लाफानांगौ गासिबो आरोना ओमफ्राय जेखि सङा जायो आरोखि ओमफ्राय आङो मा एखमबा जेनेबा ओंखामा माबायदि जागोन ओंख्रियाथ' जायो ओंखामा एसे बोरैबा जायोना बेनि उनावहाय बिदिनो लासै बिदिनो जालिया फोरोंनानै आं दा रोंजोब्बाय आरो गावनि आन्थाखौ ओमफ्राय एखमबा गोथां गोथां जाबा सिरि सिरि मिनिनानै बिसोरो जायोमोन ओमफ्राय आङो बे समाव बिराद फिल खालायदों आरोना मानसिया माने गासैबो बुस्थुखौ रोंखानानै थायोब्ला जेबो प्रब्लेमनि फेस जाया मानो होनबा आङो मोजां न'खर मोननायखायसो बिसोर आंखौ जेबो जेनेबा सोंखारियाखै जेबो अपमान होआखै आरोना नाथाय बेलेगफोर न'खर मोनबा आं फैजानो लासैसिनबो माबागौमोन जानो हागौ नाथाय आं बिदि मोनाखै थेवब्लाबो आं उनाव फिल खालायदों आरोखि ना
बेनिफ्राय आङो दा बेखायनो सोब खामानिखौनो रोंनानै थानायखौ लुबैयो ओमफ्राय सोलोंनो गोसो जायो। बे समाव जेनेबा आं उन्दैथार नुदों नालाय 16 ক্লাছলৈছিল নালায়। বন্ধু বান্ধৱীসকল, মই এতিয়া যি বড়ো ভাষাটি ক'লোঁ এইটো আপোনালোকে বুজি পোৱা নাই ন। মই এইটোৱে কৈছিলোঁ, তাৰমানে মই যেতিয়া বিয়া হৈছিলোঁ তেতিয়া মই মানে ভাত কেনেকুৱা বনাই মই একো জানা নাছিলোঁ, জানানে। তাৰপাছত মই কেতিয়াবা কাঁচা পাকা ভাত বনাইছিলোঁ। যেতিয়া মই ভাত বনাইছিলোঁ একদমবাৰে ভগৱানটোৰ নাম লৈ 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 বনাইছিলোঁ। কিয়নো মই মানে এই চলি থাকোঁতে মানে পাকঘৰত সোমায়েই নাছিলোঁ, কিয়নো বৌ আছে বাইদেউ সিহঁতে চবকেইটা কামটো কৰে। মই কৰিব গ'লে নালাগে নালাগে নানি তুমি যোৱা, কলেজত যোৱা পঢ়া সেনেকুৱা মানে কৈ কৈ মই মানে চব কামটো মই জানো, জাষ্ট মানে কুকিংটো নাজানা আছিলোঁ। তাৰপাছত মই মানে ভাল ঘৰ খোৱাৰ কাৰণে মই একো অসুবিধা পোৱা নাই। মই কাঁচা দি ৰান্ধিলেও আমি মানে চব হাঁহিকে খাইছিলোঁ, আৰু কেতিয়াবা চব্জি ভাল নহ'লেও খাইছিলে সিহঁতে, মানে একো পোৱা নাছিল। মোৰ শাহুৰ আৰু মোৰ চাও সিহঁতে মানে পাছত লাহে লাহেকৈ মোক মানে শিকাইছে। এতিয়া মই জানা হ'ল আৰু বেছি নহ'লেও। और मैंने कुछ मेरे लाइफ स्टोरी बताया था ना आप लोगों को। जैसे घर की सबकी लाडली किचन में कभी एक कदम नहीं रखा था मैंने। उसके बाद मेरा जेठानी जी ने बहुत सिखाया मुझे, तो अभी थोड़ा बहुत आती है। उसके बाद मुझे रियलाइज़ हुआ मैंने ज़िंदगी में ये काम नहीं सीखा, इसलिए मुझे थोड़ा बहुत अपने आप ही बुरा फील किया। इसीलिए मैं चाहती हूँ सभी स्टूडेंट लड़कियों को बेसिकली सबके टाइम मिले थोड़ा बहुत किचन में घुसो और थोड़ा बहुत सीखो। जब शादी होगी तब कुछ भी प्रॉब्लम की फेस नहीं करना नहीं पड़ेगा। मैं लकी हूँ थोड़ा बहुत, क्योंकि मेरा फैमिली मुझे ऐसा कुछ भी फील नहीं करवाया, क्योंकि उन लोगों ने मुझे बहुत प्यार दिया है, बहुत सिखाया है। सो इसलिए मैं उन लोगों को आज वीडियो के ज़रिए थैंक यू भी बोलना चाहती हूँ। मेरा जेठ जी और मेरा जेठानी और मेरा ससुर, मेरे दिल से थैंक यू। लोगोफोर नै आं एसे खेवनानै नायनो लुबैबाय दे। अभी मैं थोड़ा बहुत देखने का मन किया इसलिए, क्योंकि बहुत टाइम हो गई ना ये বন্ধুসকল, মানে বহুত টাইম হ'লতো, সেইটো কাৰণে মই অকণমান চাব পাৰোঁ নেকি কেনেকুৱা হৈছে, কিমান শুকাইছে পানী চাব পাৰি না নাই। একদম চেণ্টটো আহিছে। হে ভগৱান হে ভগৱান, देखो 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 देखो। लोगोफोर एबार आं सेकेंड टाइम नायबावनोसै दे। अभी मैं सेकेंड टाइम चेक करना चाहती हूँ। বন্ধুসকল, মই এবাৰ চেক কৰিছিলোঁ, এবাৰ চাওঁ কেনেকুৱা হৈছে। বঢ়িয়া। आलुआ गेब्लेलाय थादों ना, बारा एराखैनो, थेवब्लाबो बঢ়िया। বন্ধুসকল বহুত ভাল হৈছে। आलुবিলাক নিজে নিজে মানে गुरा হৈ গৈছে। लोगोफोर, नोंथांमोनहाबो बिदि संनानै सामटाइम माने जोङो सेमखौ बायोना, एसे एक्सट्रा माने डिफरेन्सखौ सम सम गोसो जायोना। स' आंबो बेबायदि हिसाबै दिनैनि भिडिअखौ बानायदों। लोगोफोर, दानाबा लायाव ओंखामखौ होबाय आं, लायाव जानोनो दिनै थोरसि सायाव লাই होदों आरोना। বন্ধুসকল, মই কাঁহীৰ ওপৰত এই কলপাতটো দিছোঁ, এইটো কিয়নো বহুত बेनिफिट হয়। देख सकते हैं आप लोग। अभी मैं यहाँ करी को देना चाहूँगी। ठंडा हो गया है क्योंकि मैं शाम को बनाया था ना, इसलिए।